खुलुमबाय रायजोफोर आरो फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव जोङो किसुमान बाथ्राखौ जाय बाथ्राखौ गोसोआव लाखिनांगौ बेखौ जोङो गोसोआव लाखिया आरो जाय बाथ्राखौ माने गोसोआव लाखिनाङा बियो माने जुग जुग एकदम थैजासिम जेनेबा जोङो गोसोआव थायो जोंनाव बा गोसोआव लाखिनो हायो। बिदिनो मोनसे गंसे न'खरनि खोन्था बिदा फंसानै दंमोन जोबोद अनलायलायो। सोरबा बाजाराव थांबा बे खासेनि थाखाय जाग्रा बा गस्ला होरि लाबो, बे खासेया थांबा बे खासेनो जाग्रा बुस्थु होरि बिदिनो देरलांबाय, हाबाबो जाबाय, सानैबो न'खरा बिराद मोजाङैनो सोलिगासिनो दं। बिदिनो सानसेखालि उन्दै खासेया गेदेर खासेजों एसे रागा जानानै माबा माबि होनफ्लांबाय मोजां गाज्रि, आरो बेयावनो गेदेर खासेया एसे लासिं सिंबो मोनबाय। मोननानै बिसा मा जाखो आलाग आलाग जालांबाय, बेलेग जालांबाय। दानिया इसाबो आलागै जायो, इसाबो आलागै जायो, रावबो माथो होलायनाय गैया। माब्लाबा लामाफोराव माने एरा एरि जाबाबो नायख्लेंना थाङो, बाजारफोरावबो बिदि इगनर खालामना थांनो गोनां जायो, माथोबो होआ एख रायलायाबो। बिदिनो गोबाव दिन थांबाय, थांनायनि उनाव उन्दै खासेया फिसाजो खासे दंमोन आरो फिसाजोआ देरबाय, देरनानै माने हाबा मोनफैबाय, फिसाजोनि हाबानि थिग थाक जाबाय। जानायाव बिदिनो सानसेखालि हाबानि सिगां सिगां बे फंबाया फैनानै बिदानि सिगाङाव होनफैबाय जे आदा जोंहा फिसाजोनि हाबायाथ' मोनफैबाय, नोंबो मिथिगो दा नोंनि आशिर्बाद नङाबा नोंनि गेदेर जोंहा न'आव रावबोआनो गैया, जों माबोरै माबागोन, एसेमान खामानिनि दायित्वफोरखौबो नोंबो एसे लानांगोन, बिदि मोजाङै होनफैबाय। गोदो जि जालांबाय आंबो रागनि खुन्दुआव माबा माबि नोंनि गोसोखौबो दुखु होबाय, अपमानबो खालामबाय, जायखिजाया आंखौ निमाहा होनानै हाबायाव नोङो फैनांगोन जेरैखि जाया। बिदि होननानै फंबाया थांबाय आरो फंबाया मिथिखादो जे बिदाया माने गोसो सिंनिफ्राय निमाहा होथाराखै आरो फैनाय नङा बायदि माने फंबाया साननानै थाबाय। आरो बिदाया नंमारगौबो, बिदाया बे मोनसे बाथ्राखौनो हमनानै होनदो साला नाटक खालामफैदो आंनि सिगाङाव, दानो गाबोन आरो आंखौनो आंनि सायावनो होनबावगोन बियो बाथ्राफोरखौ, खुनु दिन जानो हाया, आं थाङाबो बेयाव बिसोरनि जेरै हरो हरथो इदि। खिन्थु सानैबो बिदा फङा सासे माने गुरु दंमोन इसोरनि बे गामियाव, सासे गुरु बायदि माने धर्म शास्त्र बेफोरनि किसुमान माने गियान होयोमोन। आरो बिदा फं बा गामिनि किसुमान मानसिया थांनानै खानफ्रोमबो बिदि खोनासंहैयो इनि बाथ्राफोरखौ आरो खानफ्रोमबो खुलुमनानै बिदिनो आशिर्बाद लानानै फैयो। बिदिनो फंबाया थांबाय अखानायै बे गुरुनाव, थांनायाव गुरुआ सोंबाय मा खबर मा बाथ्रा। फंबाया होनबाय जे फिसाजोनि हाबा मोनफैबाय, गोबाव सम जाबाय, सानसेखालि आङो जोंहा आदाखौ इदि होनदोंमोन, नाथाय आङो गोसो सिंनिफ्राय माने एकदम गोसोजों बिनाव निमाहा बिहैदो, हाबायावबो लिंबोबाय, नाथाय आदाया आंखौ दाबो निमाहा होआखै। बिदि होननायाव गुरुआ होनबाय जेबो सिन्था खालामनाङा, भगबाना माबा मोनसे लामा दिहुनगोन, नों जेबो टेनसन लानाङा, हाबाया मोजाङै मोजां जालांथों होननानै आशिर्बाद होबाय आरो फंबाया थांबाय। बिनि दसे उनाव बिदाया थांदोंमोन बेयाव। बिदाया थांनायाव बिदायाबो बिदि दसे शास्त्र धर्मनि बाथ्राफोरखौ खोनासंनानै फैनो गोनाङाव गुरुखौ खुलुमबाय। खुलुमनानै फैनो ओंखारनायाव गुरुआ आरो होनबाय नोंसास' फंबायनि फिसाजोआ गाबोन हाबानो माथ', नोंलाय मा दायित्व लादो? बिदि होननायाव बिदाया होनबाय जे आंखौ दिनै बहुद बोसोर सिगां इदि बिराद गाज्रि होननानै रायदो, अपमान खालामदो आंखौ,
आं बे बाथ्राखौ जेब्लाबो बावगारनो हाया होननानै आं बेखौ निमाहा खालामनोनो हाया आं बावगारनोनो हाया आरो आं थाङाबो बिदि होननायाव गुरुआ एख' होनाखै गुरुआ बेनाव मोनसेल' बाथ्रा सोंबाय जे मैया आं दि नोंनो माबाफोर धर्मनि बाथ्राफोरखौ सिखायबायदोंमोन मा सिखायदोंमोन मा आं खोन्थादोंमोन नों गोसोआव दङ ना बिदि होननायाव बिदाया जोबोद सिन्था खालामबाय मा होनदोंमोन बे माने गोसोआवनो फैयाखै बिराद गोसोखांनो नाजादो नाथाय गोसोआव हाबफैयाखैनो मैयादि मा बियो माने खोन्थाहरदोंमोन मा सोलोंदोंमोन मा सिखायदोंमोन धर्मनि बाथ्रा मा बुंदोंमोन गोबाव सम सिन्था खालामनायनि उनाव होनबाय जे गैया आङो जेबो गोसोआव गैया नोंथाङा मैया मा सिखायदोंमोन बेयाव बे गुरुआ होनबाय नाय जोङो मानसिफोरनि स्वभाबखौ नाय जोङो जे बाथ्राखौ बावगारनांगौ बै बाथ्राखौ जोङो बावगारा थबनो आरो जे बाथ्राखौ गोसोआव लाखिनांगौ बेखौ जोङो थबनो बावलाङो गोसोआव थाया जोंना नोङो मैयासो आं खोन्थाहरनाय बाथ्राखौ नोंहा गोसोआव गैया नाथाय दिनै 10-15 बोसोर सिगांनि बाथ्राखौ नोङो दाबो थि हमनानै नोंनि मेलेमाव गिदिंगासिनो मानो मिथिगोन ना कारन नोङो बै बाथ्राखौनो सब जेसेबां नोंनि मेलेमाव माने शक्ति दं गोसोआव लाखिनाय बे गोसोआव लाखिनाय शक्तिखौ बै मोनसे जायगायावल' माने लाखिनानै दोनदो बिनिखायनो नोङो बै बाथ्राखौ दाबो बावनो हायाखै आरो जे बाथ्राखौ आं मैया खोन्थादो बेखौ नोङो दिनैनो बावलांबाय गतिके मा रखम जाखो बे खोन्थाया घटनाया खोब फिसा मोनसे स्ट'रि नाथाय बिनिफ्राय जोङो बुजिना मोनो नोंथांमोनाबो हयथ' बुजिना मोनदो जों किसुमान पुराना माने खोन्था बाथ्राफोरखौनो माने गोसोआव लाखिनानै किसुमान खाथि खालानि मानसिफोरजों माने नांलायलायो बा माथो होआ गारा थायो नाथाय मा मोननो बेफोरखौ खालामनानै नोंथांमोनाबो खनसे सिन्था खालामना नाय आरो लोगोसे भिडिअखौ मोजां नुदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबाथाय आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम गोजोन्थों